नमस्कार लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोजों बरायनानै लाग्रोनाय थाबाय। बे समाव नोंथांमोननि गेजेराव लाबोनो सानदों जोंनि बिटिआरनि थाखाय मोनसे जोबोर गोजोनथाव खौरां। जोंनि बिटिआरनि माखासे थाबावनाय गामिफोरखौहाय दिनै केबिनेटआव सावरायनायनि गेजेरजों गासै 16थासो गामिखौ सोसनबावनानै लानाय जाबाय। थांनाय समावहाय 41था गासै 60था गामि सोबावनांगौ दङमोन। बे 60था गामिनि गेजेरावहाय गासै दाखलि थांनाय केबिनेटआवहाय 41था गामिखौ सोनाय जाबाय आरो दिनैनि गेजेरावहाय बिथांमोना केबिनेटआव सावरायनायनि गेजेरजोंहाय गासै 16था गामिखौ सोनानै लाबावनाय जाबाय आरो बाद बाखि मोनथाम थाबावनाय जाबाय। बेनो जाहैबाय मोनसे राजनितिकनि बाथ्रा। रायजो राजाफोर बे मोनथामखौ मानि थाखाय मोनथामल'खौ दोननाय जाखो बे जोबोद दुखुनांथाव बाथ्रा। दिनै बिथांमोनहा गावसिनि राजनितिकफोरखौहाय लं लास्टिं खालामनो थाखाय बिथांमोनहा बे पलिसिखौ लानायखौ जोङो नुहुरदों। अब्लाबो जोंनि बिटिआरनि थाखाय बिटिसिनि थाखाय गोजोनथाव खौरां। नैबे बिश्वनाथ जिल्ला आरो सनितपुर जिल्ला बेखौबो जिल्ला महरै बिथांमोनहा लाबोनो थांगासिनो दङ। बेयो जोंनि बर' हारिनि थाखाय जोंनि बर' बिर जोहोलावफोरनि नांनायनि मोनसे माबा होननानै बान्था होननानै जोङो मिथिनो मोनो आरो थैनि मोननाय मोनसे बेसेन होननानै जोङो मिथिनो मोनो रायजो राजाफोर। बेजों लोगोसे दा जोङो सिमा बारायनायनि गेजेरजों जोङो रंजानो हाबाय। मोनसे जोङो दुखुनांथाव खौराङा बेनो दिनै खा आयेनजोंहाय दिनै इन्डियाननि माखासे षड़यन्त्रनि गेजेरजोंहाय नैबे बिजेपिनि षड़यन्त्रनि गेजेरजों जोङो माखासेखौ मोननो थाङो। रायजो राजाफोर नैबे बांलादेशनिफ्राय माखासे गोबांथार हिन्दुफोरखौहाय वेलकाम खालामनो थांनायखौ जोङो सिङावहाय जोङो स्टाडि खालामनानै जोङो नुनो मोनो। दा माखासे 1 करोड़निबो बारा हिन्दु मानसिफोरखौहाय बुनानै दखान सिफायनाय आरो बेबायदि मानसिफोरनि हिन्दुफोरनि न' सावनानै होनाय बे जाथायखौ जोङो दा नुगासिनो दङ बांलादेशआवहाय। थारैनो थांनाय समफोरावहाय पार्लामेन्टआवहाय अमित शाह नखर मन्त्रि बिथाङा जे बुंदोंमोन गासै गुबुननि हादरनिफ्राय फैनाय पाकिस्ताननिफ्राय फैनाय आफगानिस्ताननिफ्राय फैनाय बांलादेशनिफ्राय फैनाय गासै हिन्दु फारसि सुबुंफोरखौहाय भारतआवहाय आश्रय होनानै जायगा होगोन होननानै बिथांमोनहा बुंदों। नाथाय बियो जोबोद दुखुनांथाव बाथ्रा। मा बिथांमोनहा हिन्दुफोरखौ नाजावनानै लानायनि उनावहाय मुस्लिमफोरखौ बिनिफ्राय माबा मोनसे खालामगोन नामा? बे मोनसे कुइसन आरो ना जोंनि भारतबर्षआव गोबांथार जायगा दं हिसाबै बिथांमोनहा लं लास्टिं राजनिति खालामनो थाखाय दिनैहाय गुबुन हादरनिफ्राय फैनाय हिन्दु बिथांमोनखौहाय आश्रय होगोन नामा? नोंथांमोनहा मा स्टाडि खालामदों कमेन्ट खालामहरनायनि गेजेरजों बुंहर। आङो माखासे बे भिडिअ क्लिपखौहाय नोंथांमोननि गेजेरावहाय लाबोनाय जागोन। रायजो राजाफोर नोंथांमोनहा नैबे डक्टर हिमन्त बिश्व शर्माया जोंनि बिटिसिनि थाखाय मा बुंनो हास्थायदों आरो नैबे बांलादेशआव थानाय माखासे मिनिस्टारफ्रा मा बुंदों नोंथांमोनहा बेखौहाय स्टाडि खालामनायनि गेजेरजों खोनासंनायनि गेजेरजों नोंथांमोनहा कमेन्ट खालामहर। বডো একৰ্ডত এটা ক্লজ আছিলে যে বিটিআৰৰ সীমা শোণিতপুৰ জিলাৰ বড়ো অধ্যুষিত অঞ্চলসমূহকো সামৰি ল'ব। যোৱা বছৰ 15 আগষ্টত মই ঘোষণা কৰিছিলোঁ যে 60খন নতুনকৈ গাঁও আমাৰ বড়োলেণ্ডত বা বিটিআৰত আমি অন্তৰ্ভুক্ত কৰিম। ইতিমধ্যে 41খন গাঁও নতুনকৈ অন্তৰ্ভুক্ত কৰা হৈছিলে, কিন্তু 60খন পাবলৈ আৰু 19খন গাঁও আমি বিটিআৰত অন্তৰ্ভুক্ত কৰিব লাগে। আজি কেবিনেটে 16খন গাঁও বিটিআৰত অন্তৰ্ভুক্ত কৰিছে নতুনকৈ আৰু 3খন গাঁৱত বড়ো লোকৰ সংখ্যা কিমান আছে তাক চাই পেলাই সিদ্ধান্ত ল'বলৈ মুখ্যমন্ত্ৰীক কৰ্তৃত্ব অৰ্পণ কৰিছে। অৰ্থাৎ ইয়াৰ ফলত আমি পোনে পোনে ক'ব পাৰোঁ যে বিটিআৰ একৰ্ডত যিটো এটা ডাঙৰ কথা আছিল যে শোণিতপুৰ আৰু আমাৰ বিশ্বনাথ জিলালৈকে বিটিআৰৰ সীমা বৃদ্ধি হ'ব, কিন্তু কেৱল 80শতাংশতকৈ অধিক বড়ো বা জনজাতীয় লোক থকা গাঁৱক লৈহে সম্প্ৰসাৰিত হ'ব। তেনে গাঁও আমি 60খন সিলেক্ট কৰিছিলোঁ। 41খন আগতে আমি অৰ্পণ কৰিছিলোঁ
19খন আমি কৰিলে আমাৰ প্ৰতিশ্ৰুতি পূৰ্ণ হয় তাৰে আজি আমি 16খন পুনে পুনে অৰ্পণ কৰিছো আৰু 3খনত বড়ো লোকৰ সংখ্যা কিমান তাক এবাৰ পুনৰাই চাবৰ কাৰণে মুখ্যমন্ত্ৰী কেবিনেটে